सिलभार गोजाल' बिराद गाज्रि सिलभार गोजा नै ग्रास काप हेलो एभ्रिबडी ओमफ्राय जोङो लोगोनि न'आव फैबाय आरोना दिनै गाइस ओमफ्राय ना सारनो आरोना दिनै बे फुख्रियाव फुख्रिया बेनो ना नैबे बेफोरखौलाय बेफोरखौ मा होनदों बारदे बैयो दाम गोसानि फिथाइ बेयो आरोना बेनिफ्राय बेयाव सारनो फैदों आरोना जों ना ओमफ्राय ओइ हांसोखौ थिखांना लांबाबो जेबो नंलामोन खोमालै जोंनावबो हांसो दं खिन्थु जोदोब जाहोनो होनाखै जों ओइ मादै नोंसासोखौ लांनायदों नै एकदमबारे नै समफ्रामा बेफोरखौ जा होनो निजा गय बागान एसे थालिर दंफांलायनो औवा दंफां ओइ हांसोखौ सोंसै खोमालै ना ओइ गोजौआवसो मोजां दंमोनलै ओइ रावनो बाज्ल'दो सोरबा सोर बाज्ल'यो नै बे हिसाब खालामगोन आरोना मा होनो नाफोरखौ हिसाब खालामगोन आरो बे फाग्ला फुख्रियाव लेखा फरायो आं एसे जागोन ना बेयो जागोन नङा आं गावराव जायो आं गोराव सोराव खालामा आं दावराव मुङा आंनि बाबुराव बागान गय थायाखै आरोना रानजोब्बाय ओमफ्राय समफ्रामसो जाफैबाय फैयो ना हमग्राफोरा समफ्राम ओइलाय बे मोनसेया ओइलाय गोमो जाना दं बैलाय भिटामिन सि दंबाव भिटामिन सि मोननै दं खोमा गोजौ बारखो बैलाय आपेल मोनफ्रोमनि भिटामिनाबो मोनसेयाव थायो ओंखाम जानांगौ भिटामिन सि दंबाव ओमफ्राय जोंना माने भिटामिन सि दं साइन्टिस्टआ नैबे जाहैबाय बे माने रिपर्ट लिरसिदों रिपर्ट खियाव नांथारजोबो बैखौ आं होफैनायमोन बिसानो आं लांफिनसै जासिया अबाव जाहैनाया इमान इउसलेस नंखोना माखो रोंजोबोलै बैयाबो मासेलायनायाव सासेयाबो माबा खालामबाय जेखौ माबाय आरोना सारनो थाखाय ओमफ्राय इजा मासे ओमफ्राय बाल्थिङा नै बिराद गिदिर माबेसो मोनगोन बेखौ जेखौ साराखैनो गोलैनियावबो गावनो मानसिया हाबना सिङाव हाबैना थादोंमोन नों ओरै बारदो ओमफ्राय आं सारसै दे लागाय माबायदि फोरोङोमोनलाय नोङो नै फोरोंनाया मथे खालामगासिनो आरोना बिथाङा आं होननाया मैया फैना बैनिफ्राय बार होननाया सारलाङो एबा मानसिजों सोर थांफा होनदो बाल्टिं लेगा माइ बाल्टिं लेगा बाल्टिं दे माथा मागुर दे ओइ जरा हर थाइलेन्ड मागुर ओइ नांबाय जों मानसि काटारना दोनदोंमोन आं बेफोर नाखौ ओरैनो दोनदोंमोन नामा होनदो दा जों सारासो जासिगोन खोनादोंना लिंसार बिदा जोंसार सबनिबो बिदा रनो आं बिदा नङाना बोरै माथो माबायासैनो हांसोखौ होदोलै बिथांना नै शक्तिमान कमला खालारनो मासे लाखानोसै ना ओइ लादो खारला मा मिथिया आंबो नाखौ खारला माबा कमलकाट सारगासिनो कमलकाट मासे लिंसिथेब्रा थेनोबो सासेयाबो इमान थाब देरो बे फुख्रियाव मा नुदों 5G नेट पेक 5G नेट पेक नेटवर्क नांगौरा सारलाबाय जिबा गोदान हरफिनदों
अबाव नांथारखो ओइ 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 बा सिलभारबो फैदोंलै ओइ माब्रै माबाखा बेनावथ' गांसेनियानो थोबाय गांसेनि गंसे लाय र' साननां ओरैनो लेथ्रा जादों नामा नों जेखौथ' ओंखाराखै नामा बेखौ मासे लांसैना बेखौ मानो लाखिबाय थादों दे बोखोदो थाबनो जिसा फैखाबाय नालाय ओइ 3 केजिबाबो जायो खनसे सारगासिनो फैयो होमबा बेखौथ' थाइथामसो लाबोफामोन हा नै माथो सोरखिलायबाय ओइ बिराद बुरजा फैखाबायलै ओइ लागाव थिखोजोबखाबाय नों ओइ मोजां जाथ्रायानो माबायदि राङो ओइ सिलभार गोजाल' सिलभार गोजाल' बांसिन न'आवनो नांसां ओहो जाया बिदि केसो नांगोन सिलभार गोजाल' बिराद गाज्रि सिलभार गोजा नै ग्रास काप सिलभारा एसे खस्थ' मोनसिन नैबे माइ गिदिरथार माथो बिलाय नैबे गिदिरथार माथो खातला बरन नांगौ नायानो गैला माथाम माब्रैल'सो हाबदों बेयाव दै जराव सा माबानांगौमोन सासे नांगौ मुरायावसो नांबाय नामा नै ना सारग्राया आंनाव हाबाबा सोरनाव हाबगोन होनदो नै खुसिया फैदों खुसिया ओइ र' दे माथामसो हरलाय थिखांनानै ओइ सेस नाया गिदिर ना फिसालै खय केजि अ आं नाखौसो लांगौमोन सासे फिसाजोखौ लांगोन सासे माबा नाखौ लांगोन ओमफ्राय सासे सोरखौ लांगोन फार्स्ट सिलभार गोजा आरोना सब सिलभार गोजा ओइले मासे दं रौना सारगासिनो दं आरोना बे फुख्रियाव लोगो मोननानै फुख्रियाव आरोना गाइस ओरै जाहादि सारगासिनो दं जाहादि सासे सारगासिनो दं ओमफ्राय जों नायग्रा आरोखि बाल्थिं लाग्रा आरो आंना गाइस बिराद ना हमो ओमफ्राय सासेयाबो फैनानै सारग्रोमोना दुगैबायसो माबा मोनलायबावबाय एसे बुरजा जाबाय गाइस थोबायलै बिराद गिदिर कमलकाटा बबे लांसां सब बरनस्लायबाय गैलाना बेयाव फिसा दं कमलकाटा देराखैनो कमलकाटा मासे ना मानैल'सो खोमा ना बेयाव मानै माथाम दं बे मासे ओमफ्राय मासे फिसा दं नोंना हाबाखै मानै माथाम लाबोदेराबा दा न'आव जाया गाइस नाखौ लाबाय प्लास्टिकआव बरायनानै गाइस थांसै आरोना जों दिनैनि ब्लगा एसेनोसै गाइस जाबायबो
अबाव गोलैखो थाइगिरानो आरोना थाइगिर अबाव गोलैखो थाइसे गोरलैसो माथो इलाय गोरलैसो माथो इलाय गोरलै गेमा जायो बिदियानो ना रानाय बे बे नैबे ना बैयो र' फस थाबाय खोमा बैलाय बे नामा बे बैबो नामा लायाखै ओइलाय इयाव दं बैयाव दं ओइलाय आवगायसो थुख्लायदो खनग्रा जानोसै जों गिदिरखौ बानाब्रा फिसाखौलाय मा माबादों ओंखायनोथ' गिदिरखौ गोरा जानायखौ माहान फिसा जादोंमोन गोरलैसो आराय खानद्रायखौ लानांसिगोन ओइलाय गान नै बिदा दं इलाय जे गिदिर दं इलाय रानाय आंनि खर' थाइथामल' जाबाय बोरै आरो थाइनाया ओइलाय बै लाबोखै थाइनाया बैलाय बे मोनसे दं लाबोनोसै खै केजि जागोन बे 2 किल' हा थाइबेसे दानखो हा जाहैगोन दे थाइथामानो खैसिब थाइगिरजों नाजों